थास' बिसं खादों लोगोफोरनो बेरे फुंजानि खाबायबो संबायबो जाबायबो। आं नै मा लांफैदों ओरैबायदि साइज रज'नानै दं नामा आंना हायना मुलिया नै अन्थाइ बाजाब लांखानोसै आङो। आयै जि गोथाव मोदोमखायोलै बाला अन्थाइ बाजाबसै अन्थाइ बाजाब होनबाथाय खुसिया गोसोखाङो आं एन्जर गोसोखाङो आं जि गोथाव मोनो आं एन्जर खुसिया अन्थाइ बाजाबजों जि मोजां। नै लोगोफोर ओमफ्राय न'आवनो थायदों नालाय टमेट' फिसा बेखौ एसे खानोसै टमेट'बो होनांगौ खैसिब खैसिब गोथाव मोनो आं। देग्लाय टमेट'आ जा गोखैब्रा फिसाजाद नालाय मालाबा बिदि गोखै नङा बायदिसो मोन्दोंमोन आं बांद्राय होजानाय नङा। बेफोर मैगंखौबो मालाबा मालाबा जानांगौ लोगोफोर। आलु थाइसे होनोसै टमेट' अन्थाइ बाजाब गासिबो मिक्स खालामनानै जानोसै। आलुखौ एसे आराम एवनानै लानानै थास'खौ होसनबाय आङो। टमेट' दालिया टमेट' होनानै एसे आराम एवबावनोसै ओमफ्राय दै होना रुबाय थानोसै। सामब्राम गुफुर मस्ला दासो होबाय आं। ओंख्रिया जा मोजां गेब्लेबाय एवनायावनो। नै लोगोफोर नाफाम होनोसै आं नाफाम होआ नंदोंमोन ओमफ्राय एसे होनोसै गोदान दांदों वाव एसे मोदोमथोंसै बांद्राय बुरजाबाबो थावा थोबाय बेसिबांखौनो होनोसै। नै बेसिबां बुरजासो बुरजा जाबावबायसो। हाहा फाइनालि लोगोफोर आंना थास' बिसं नाफामा रेडि जाबायानो। संख्रि बानलु हालदै मस्ला नांजोबबाय। दुनिया पाता होबाय मोनबाय। दा बांद्राय गोरान खालामा आं बिदि ग्रेभिबासो सोलानो मोजां जायो ग्लुब ग्लुबनो। खांसै दे लोगोफोर जाबाय आंना नाफाम बाथोना बरियासो। जानोसैलाय मादैया लोगोफोर बानलु थाइथाम सावनानै लाबाय नाफाम बाथोन। आरो ना खर'बाव जानायावनो जानाय अबावब्लानो लाखावजोबखानोसै बेखौबो। थास' बिसं ओरैबायदि गोथाव जाखादोंना थास' बिसङा। थास' बिसं थार' सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय मादैनि जानायखौ सनाफोर। लुगैनो नाङा दै एकदम थास' बिसंजों जानो लुगैनाय हाबथारलां जाग्रोथारनोसै।
lwgwpwr. Napam batwn. Bria. Betul gaya malah mazane. Oरैबायदि गोथाव जाखादों. Biराद गोथाव जागोनलै. थास' बिसंजों नाफामजों. माथानि मेलेम गिलु. मेगन आइस. आं ना ओंख्रि ना जाबाथाय खर' मोनजायाबा मोजां मोना. खर' लानजाय. हाबाफ्रावबो चान्स मोनबा आंनो खर'खौ हर लानजायखौ हरसै होननानै जाखायो आं. आलासि जानायफ्राव एसे लासिं जायोना. हाबा जानायफ्राव एसे होनजायो. बिसोर लानानै बेरायो नालाय बिनानै जानो मोजां मोनो. आरो निजे हायनानै जानांगौबाथा डाइरेक्ट लानजायजों खर'जोंसो लाखायो आं. थास' बिसङाव अन्थाइ बाजाब होनबाथाय फाग्ला जानाय बायदि गोथाव मोनखायो. दाबायदि बानलु सावना. सोर सोर गोथाव मोनो लोगोफोर बानलु सावनाय? आं बिराद गोथाव मोनो. गासिखौबो गोथाव मोनजोबो आं. मन'लां बालायनाय जाखोलै. बेनो गोसा आरो बानलु लाबावबाय आं. जाखावनांगौलै थैबा मोनजाया. जाना लाखावनांगौ. ओरैनोबा दा 60 बोसोरल' जोरखायो. गोबाव जोरखालाना लोगोफोर. थानायाव मावनांगौ दांनांगौ जानांगौ. बैसो जाबाथाय रावबो गला. आंनाव बेमार जाया होननानैबो गवा नों बारनबाबो बारग'नो हाया नों. ओंखाम जायालासिनो बेदर जायालासिनो थामालाय नों गगोन. जाखागोनखा जाखानांखागौखा. सानसे बयहाबो फारि फैगोन. मानसिफ्रा आंनाव बेदर जानानै बिराद जायोमोन. बेदरखौनो जौखौनो बिराद लोङोमोन. दा बेदर जायैफ्रालाय माथो बेमार जायो थैयो. बेथ' अमर जिब जानानै थानांगौना.
जेन'बा बुंनायनिफ्रायसो होनदों आं जायैखौ जेबो साना मालाय जायैया जायैखा खायसे होनो नागा बिनि सायाव एसे बुंनाय जाबाय आरो जायैयाथ' मालाय जाखाया थास' बिसङा खागोदानसो थेवब्लाबो माना दै गुदुं होनानै सङो आं एवथाब आरामनो होमबानो माना बेसे अमाजों जानोना बेखायनो दिनैहाय नाफामजों जालायबाय अमाजोंथ' फ्राय जाबाय थायो नों नुखायो नोंथांमोनहाबो दिनैहाय नाफामजों जाबाय हाट बेसोरखौ आं हारसिं जानोसै नोंथांमोनजों जाला ओमफ्राय भिडिअआ गोलावद्राय जायोना नोंसोरबो बरिं मोनो नायनो बांद्राय गोलावबा जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर